हालदै संख्रै जुमाय संदो खनिले बबे जुमाय याव गैया याव बारायै नै गोराथार बे खुलुमबाय लोगोफोर दजाय जों खाना जानो थांनोसै लोगोफोरा फैबाय जोंनाव टिफिन लानि र' बेदरखौ जानो हायाबा लाबोनांगोन मना लाबाय संख्रि लादो संख्रिबो रानगोन आरोना साथाया नंखासिगोन अखा बोथोराव साथा जाथा लानानै खाना जानो थांनोसै दा खामानि मावनांगोन साला नै मनाया हा लोगोफोर नै मना लाबाय थांबाय थानोसै जोङो थांबारदै नै संख्रै नुदों नोंसोर खादा थांबाय थादों मनाया मावलाबाय थादों नोंनिया अमा जागोन ओमफ्राय लकेल दाउ आरो हायाबा मनायाव सोना लाबोगोन दे नोंथांमोननोबो होगोन दे फालु सुदो थुसि थोदो दा नै दा खिथिबाय थानोसै आंसो ओइ नै बेदरा गाइस खै केजि लाबोदोबा 13 केजि ओमफ्राय नै आलु ओमफ्राय नै इथिं सामब्राम देना दोनखाबाय बापरे मस्त गोरा खोमा न'नि लकेल जां पियर न' आखा बिराद बारायै नै गोराथार बे गोरालै हारायाबो भगवान हाथायासो मा जागोन दा नै हालुवा खम जाखागोन जाग्रा ओइ नै नङा केमेरा खालामदों नै बुंग्रायाव गालांबाय ना मेरा संनानो हालदै संख्रै लगायजोब इदि होबा मोजां जायो आरो न' नै पियास होबाय हेलौ हाय बेदर एवनि दालि रुबाय नै बेदरखौ खस्थ' जाबाय जों दिनै नखा हानानै आनारि बेदर एवग्राया हाय गाइस नै बेदरखौ एवबाय रुबाय नै जमबाय थादो नोंसोर जानो गासैबो नायहरदे थिग मुगा मोनगोन जादो नैबेथ' खुदै गबाय आरो बेदर थिखांसिगोन इसोरो जाबाय बरियानो दसन गोजान नै मना लायै संख्रि लायनो थांसै दायो मनाया बोरै खिथि मनाफोरखौ मना नै संख्रि लानोसै मनासे संख्रिखौ जानानै थैनो थानोसै ग्रोब मानि थाखाय राननो खिथादों मोजांनो गोदान बोसोरनिफ्राय बैसागु बोथोराव मागिना मोन्दोंमोन बेखौ जों एसे खानाबो जाबाय जानानै दायो जों संख्रिबो मथा मथि 9 कुइन्टेल हाब आरो सासे बस्थासे गेलेगोन संख्रि रायनाय ताममान हाल्ला खालै जोंनिया हाय दखान
Panjang siang kali. Berapa nama? Ayo sekali kita. Masih makan dulu boleh. Makan dulu kan sih cuma nih ada. Panggil Alex kan dia tahu. This pura ready hamala khabai nei. Rizika. Akan hai adang sana hak wa mbak. Langin tu. Man unan na dengan balik kan. Mendak kai sila ada jangga. Tengok ni. Pura lenggas sini ada nama cakap. Masih kham sampai ni. Oh, mama ada jangan. Nak he? Dona he leh. Cup. Do ada apa do? So guys, ini full enjoy खालामबाय बिराद माबा माबि खालामबाय आरोना थ' दायो आरो मोसाखांनानै साबुन ताबुन रानगोन आरोना फैसा आग्लायनायखौ एसे फैसा आग्लायनोमोन बिदि साबुन Apa dia yang mau beli apa? Angkat ni yang cuma ni yang. Apa ni? Milalah ni ini. Niziralah ni ini. Apa kujer deh, sampai deh. Berapa? Ini. Nengar dia lah. Ini sanya lah. Ini lah. Ada ibe? Dia berapa sanya ini? Lado. Oh, di sana